लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना। स' लोगोफोर दुगैनो नागिरदोंमोन आं नै कारेन्टआनो गैया आरोना जोंना। खामानि गैयालै जोंना लाइनानो बे लाइना जोंना जेबो खामानि जाला नै साला बेखारसो लाइनानो ओरैनो बिल हरनांगौ जायो नै खामानि गैया दुगैनांगौबाबो दुगैनो मोना। स' लोगोफोर लाइनाथ' गैखाया जाहैबाय नालाय बेयो फैनाया एसे गोबाव जाखासिगोन। मानो होनबा दा लाइनखौ नेबाय थायोबा सानबो हाबलायलांगोन नङाबा गुसु जागोन ना। ओंखायनो आङो दा दैमायावनो दुगैहैनोसै आरोना। बिराद गोबावसैमोन लोगोफोर दैमायाव दुगैया नै दिनै दुगैहैनोसै आङो। नै दा रेडि जाबाय आरोना नै साबोनबो लाबाय आरो गामसाबो लाबाय आरो आं थांनोसै नै दा। बाबारे मालाय बा गय गायजोबथारबाय माथो लामायाव फुरा सारि सारि गय गायजोबथारबाय बाबरे बाब बिराद साइस नुदों माथो लाइननो। लोगोफोर बेखौ नोंसिनिथिं मा होनो नाथाय जोंथिं बेखौ होरखिला होनना बुङो आरोना। लामायाव ओरैनो गेट माबा होथेग्रा आरोना मोसौ आरि हाबनो हायैनि होथेग्रा बेखौ होरखिला होनना बुङो आरोना जोंथिंजाय। बेजों डाइरेक्ट ओरै खोला थांथारबानो एकदम ओरैजाय सुन्दारि ओमफ्राय सिदलि मोनहैबाय आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै कासिकट्रा थांजाजोबो ओरै बामोनगावबो थांजाबाय आरोना बेजों लामाया। ओमफ्राय बेबायदिनो लामाया एसे एरायलायनांगौ जायो आरोना। सिदलिजों थांग्रा मोनसे ओमफ्राय माबाजों सुन्दारिजों थांग्रा मोनसे ओमफ्राय बैयाव गावहैगोन आरो लामाया टाइल्सनि मोनसे ओमफ्राय मोनसे फिस हाइरडनि मोनसे आरोना। बेजों गावस्रालायहैगोन आरो लामाया। दा आङो फिस हाइरडनिफ्राय माबानिफ्राय PWD रडनिफ्राय डाइरेक्ट ओरै दैमायाव हाबग्रा लामायाव हाबबाय आरोना। आं दैमायाव थांग्रा लामाजों फैगासिनो आरोना दा। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ओमफ्राय दैमायाव दुगैनो मोनसिगोन आरोना लोगोफोर आं नै दा दुगैनोसै आरोना। मोनसिगोन बारा गोबाव गैला आरो मोनसिगोनानो खाथिसै बारा गोजान गैला आरो थांगासिनो दं आरो आं दा दैमा खाथियाव मोनथारबायानोसै आरोना। बेसेबांबा गाहायावसो आरोना दैयाना ओंखारख्लायथारनांगौ एसे गाहायाव ओंखारलांथारनानैसो दै मोनहैगोन आरो। दैयाथ' मोनफैबाय खम गुसु जागोन बे सयथिबो ओमफ्राय नै अयथासार गोग्गोखा दैयाबो फाग्लासो। नालाय बेसेबां हाजो बायदि गोजौआयै बेखौ गाखोलांफिननांगौआ दंसै आङो दा मेंगुलायखागोन सयथिबो। नाबो नोगोर मोनो बे दैयाव सयथिबो। सिगाङाव हमोमोन आरोना जोङो बे दैयावनो हमनानै गोबां जाखांबाय आरोना सिगाङाव जोङो। स' लोगोफोर आं दा दुगैखांबाय आरोना। दुगैखांनानै नै गाखोबाय आरोना गोजौआव बिराद मेंबाय आरोना। सिगाङावथ' जों उन्दै समाव बिराद ज' दुगैलायोमोन आरोना लांथंनो दुगैलायोमोन सयथिबो। दाथ' आरो बोरायबायबो आरो नै दारि दुरि जाजोब्बाय आरो फेमिलिबो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर दैमायाव दुगैनायनो मोनाखैबा आंजों दुगैफैफानो हागोन आरोना। दा दुगैनानै न' फारसे थांगासिनो दं आरोना आङो। ओमफ्राय दा नै माबा फोथारजोंसो बारस'फैबाय आङो दहाय थांनाय लामाजों थाङासै। दहायथ' आं बै बेलेग मोनसे लामाजों थांदोंमोन आरोना। दा आं नै दा दस्रा लामाजों फैबाय आरो। ओमफ्राय ओरैजाय नै दा फुरा बेयो ओरैजाय माबाजोब आरोना फोथार आरो बेयो साफा थिंखु बिफां गोजा आरोना बे थिंखु बागान दङ नै ओरैजाय। ओमफ्राय नै ओरैजायबो बे लांदां गोजा आरोना बाहाय सिगाङाव माइ गायोमोन दाथ' गायला। दा बेबायदिनो फोथार बायदि जानानै थाबाय आरोना। बे मथा मथि रायजोनि नङा। दा लोगोफोर जोंनाबो न'आ मोनसिगोन आरोना बारा गोजान गैला नैबे एन्जर देर बायदि लामाजों थांनांगौ हाग्रा दंबावो आरोना। नैबे थिंखु बिफां बागानखौ बारलांनानै मोनहैबाय आरोना। फुरा एन्जर देर बायदिखा आरो सयथिबो जोंनि लामाया। माने जोंना अरिजिनेल लामाया बे नङा आरोना ओरै दस्राजोंसो दङ। मानो होनबा आं नैजाय थबस्र' बारस'नो थाखायसो बे माबा दुगैनाया खाथि जानायनि थाखायसो आं थाबायबोदों आरोना बेजों। फुरा एन्जर देर बायदिखा आरोना लामाया सयथिबो। मोनायावथ' एकदम गिथावथाव जाखायो सयथिबो मबाइलफोर लानानै जुदि लाइटफोर सुनानै थाबायनो जुदिबा मबाइलफोर लाबाय बायाबा बिराद गिथावथाव आरोना। लाइटफोर सुबाय बायनो गैबाय बायाबा नोगोद खोमसि जाखायो मोनायावथ' बेजों। नै सैमा लायोना आं दुगैखांना फैनायजों नै दासो फैनाय जाबाय दा नै फाग्लासोखा नोगोद थगायसुलाखाना बे लाइना फाग्लासो। आं दुगैना फैखांनाय लोगो लोगो कारेन्टआबो फैबाय आरोना नै न'निनो बागान आरोना जोंनिनो बागान फुरा ओरैजाय गय बागान गोजा आरोना एकदम ओरै गासिबो बागानजोब आरोना। ओरै गासिबो ओरै सोरगिदिं गासिबो न'नि गोजा। स' लोगोफोर आं दा दुगैखांनानै गानै जोमै आङो दा एन्जर सानो ओंखारबाय आरोना। एन्जर साग्रा फानखौ आङो नैबे जोंनि बारि गय बागान सिङावनो दोनखुमा लांखायो आरोना। मानो होनबा बिदिनो एखमबा सानो थांनो नागिरबा ओरैजाय थबस्र' थांनाय जायो नालाय। ओंखायनो बे जायगायाव खाथि मोखाङावनो दोनो आरोना आङो। टटेल 20थासो दं आरोना बाहाय। ओमफ्राय गासिबखौबो लांजोबला आरोना माखासे लांनानै सायनोसै। बांद्राय बुरजा लांनानै साहैला मानो होनबा सानाबो हाबथारनोसै नै बारा सान गैला। नागिरनांगौ मानांगौबो बिराद टाइम जायो नालाय।
स' लोगोफोर दा रेडि जाबाय बारा बुरजा लायासै आरो ना गासिबखौबो लाजोबासै नै दा 13थाल' लानाय जाबाय आरो ना 13थाजों गैयाबाबो माब्रैसो मोनबानो जायो आरो ना बारा बुरजाबो गैखाया जोंनि न'खराव फेमिलिया माब्रैसो मोनबा मेरला थोयो आरो ना दा बायदियावथ' माइ हाजोब्बाय नालाय माइ बारियावथ' थाखाला माइ बारिनिफ्राय खारबोनानै दा हाग्रायाव हाबफैजोब्बाय आरो ना एन्जरा ओंखायनो आं नै दा हाग्रा बारियावनो सानोसै आरो ना नैबाव दङमोनलै नैबाहाय एन्जरा दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो दं आङो ओमफ्राय नै बबेजों खारोथाय आं दा देरखौनो नुवासै नैबेयावनो दं आरो ना नैबाव सानांगोन गंसे एन्जराबा फान्थाना फान्थि जागोन गाबोनसो मोनथिसिगोन आरो नांबा फान्थाना फान्थि जागोन जाखो एन्जरा नै बेजों ओंखारो साला नै बेयाव गुदुं दङ नै बेजों ओंखारो सुलुं आरो ना बे सुलुंजों ओंखारो आरो बियो ओमफ्राय नै ओरैबो थानाय दङ बेवहाय सानांगोन गंसे नै बाहायबो लोगोफोर माखासे साखांबाय आरो ना आङो नांगोना नाङासै जायखिजाया साबायानो आरो ना नै ओरै बैथिं ओरै साजोब्बाय आरो ना नांनायालाय नांनो हागौ आरो ना माथाम माब्रैसोआ नांगोन बायदि मोनदों आरो ना मानो नाङा जानो बियो नांखागोन बियो नांनायालाय लोगोफोर आङो दा कमप्लिटलि साजोबखांबाय आरो ना ओमफ्राय नै ओरै साजोब्बाय गासैखौबो साखाजोबखाबाय आरो दा गाबोन नायनांसिगौल' आरो ना थासुमलि बारियाव सादों आं नैबे थासुमलि बारियाव लास्ट खालामफैबाय आरो ना हरै साबोजोब्बाय दहाय सानायथिंबो साबोबाय गंबा सयथासो साबोबाय ओमफ्राय नैबे मोनसे जायगायावबो साबाय ओमफ्राय नैबाव लास्ट खालामफैबाय आरो ना थासुमलि बारियाव गाबोन फुङाव जानो थाखाय रेडि जानानै थानोसै आरो ना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर